जासिगोरबाय Btrinfostudio YouTube चेनेलनिफ्राय दिनै नोंथांमोननि गेजेराव मोनसे भिडिअ लाना फैदों लोगोसेनो भिडिअखौ स्टार्ट खालामनायनि सिगां दिनै 5 जुन एबा वर्ल्ड एनवायरनमेन्टल डे एबा एनवायरनमेन्ट डे दिनै दा बेनि आं बयनिसिमबो गाहाम हामलायनाय जासिदों जे हादोरावहाय मोजां मोनसे सान जानानै थाथों आरो बे दिनै एनवायरनमेन्ट डेनि गेजेरजोंहाय हादोराव मोजां मोनसे एनवायरनमेन्ट नि जोनोम मोनथों आं बेखौ आफा इसोरनाव आरज गाबबाय दा बेजों लोगोसे मोन आयदायाव फैनोसै अब्ला दिनै नोंथांमोना नुदों फेसबुकआव आरो इउटुबाव दिनै सासे मुंदांखा फावखुंग्रि एबा बड' एक्ट्रेसनि मोनसे भिडिअ फैबाय थादों बेनो जाहैबाय मा मिथि माने नार्जारी जायखौ जों मिथिंगा होननानै बुङो फुल नामा दा मिथि नार्जारी होननानै बियो बिनि इउटुब चेनेल दङ दा नोंगौ 2 उइकनि बारा जाबाय बियो इउटुबाव भिडिअ होयैया बे बिदानावा 2 उइकनि बारा जाबाय बे भिडिअ होयैया ओमफ्राय आं सानबाय थादों आरोना बे बिदानावा शुटिं खालामनायफ्राव बेस्थ' खोमा बा फिजिकेलि माबा मोनसे उइकफोर जादों खोमा आं बिदि साननाय दंगासिनो दंमोन नाथाय आं गोबां माखासे चेनेलफ्राव नुबाय जे बिदानाव मिथि नार्जारीया मा होनना जादों कि सोरजोंबा हाबा जाबाय होननानै हाबा जाबाय आरे बेथ' मोजांनिसो बाथ्रा नङा होमबा हाबा जादोंबाथ' मोजांनिसो बाथ्रामोन मानोना बेहाय मोजां मोनसे भिडिअसो फैगौमोन बाहाय जुदि हाबा जादोंबा नाथाय हाबा जानायखौ मिथिया मानो होदिया मिथि बिदानावा मानो होदिया दा गोबां मानसिफ्रा बुंदों कि बिहा सासे बयफ्रेन्ड दंखायोमोन मिथि नार्जारीया आरो बे बयफ्रेन्डखौ बियो नागारनानै फिन आरो गुबुन बयफ्रेन्डजों खारखोमानानै हाबा जाखोमाहैबाय होननाय दा नंगा नङा नै आं भिडिअ नोंसोरनो क्लिप देखायनोसै बे भिडिअखौ नोंथाङा नायग्रोबानो जाबाय निश्चय भिडिअखौ नुबाय बेनिफ्राय निश्चय बुजिनो हाबाय नाथाय बे भिडिअआ सोर खेबनाय मालानि खेबनाय फिल्माव खेबनाय ना मोगथां रिलाव खेबथायनाय खिन्थु बिनि रावबो बिथं गैया आरोना आरो बियो जाय मानसिजों जादों बिबो मिथिंगा होनना बुंदों गावनाबो नामा मिथिंगा आरो बि हौवानाबो मिथिंगा होननानै बुंदों आरोखि जिखियानो जाया मानो आं मिजिंथिदों बे आयदानि सायाव बिनानाव मिथि नार्जारीया थाबैनो जेनेबा भिडिअ बानायनानै लानानै फैयो आरो जुदि हयथ' न'खराव हयथ' हेंथाजोंबो जानो हागौ जेनेबा बिजों गवामा जुदि जुलि जानाया जुदि सैथोब्ला आरोना रिलब्ला खिन्थु रिल ना फेक बेखौ आं मिथिया माने गोबां भिडिअ फैगासिनो दं दा इउटुबावहाय आरोना खालि मिथि नार्जारी थ' जिखियानो जाया मानो जायजोंखि हाबा जायाथों मानो जोङो मानसि हिसाबै जोङो जोनोम जाबाय हिसाबै जों जुलि जाखानांगौखा नङा होमबा सोरबा सासेजोंबाबो जुलि जाखानांगौ आरो जायजों खाफालाव लिरनानै हरदों बेखौ मोनखागोन आरो जायजों खाफालाव लिरनानै हराखै जोंथ' बेखौ बाहाथो मोनबावनो हाजारखि जुजिथाब हाजारखि नाजाथाब नोंनि माबायानो जाखाया माया जाखाया जुलि जानो हाखाया नोङो बे नंखाथारा बेयो दै मानोना नंद्राया होनबाबो जानाय नङा बे रिल बाथ्रा आरोना ओंखायनो आं बेखौल' बुंगोन कि बिनानाव मिथि नार्जारीया थाबैनो जेन' भिडिअ लानानै क्लियारिफिकेसनखौ होथों मानोना गोबां भिडिअफोर फैबाय जे बिनानावा मोजांबाबो गाज्रिबाबो मुं गोबां माखासेफोर मुंबो सावनाय बायदि जाबाय दा जायजोंखि हाबा जायाथों मानो कंग्रेचुलेसन जासिबाय आङो बिनानाव मिथि नार्जारीनिसिम नोंथांनि जुदि जुलि जानाया सैथोब्ला आरो बैफोर गासिबो भिडिअआ सैथोब्ला गोजोनै बै मिथिंगा सानैबोसि नामा नोंसिना इकुवेल जाबाय समान जाबाय जे नोंनाबो मिथि आरो
नोंनाबो फिसायनाबो मिथि एबा मिथिंगा मिथिंगा जा जिखिया जाया माने सेम नामजों दिनै नोंसोर मोनलायबाय नङा होमबा जोबोद गोजोननाय बाथ्रा हयथ' बेबायदि एखे नामजों गोरोबलायनाय बेबायदि खुनु रावबो हाबा जाफेराखै खोमा आंनि मोनदांनायाव आरो आं नुफेराखै दा जिखिया जाबानो आं बेखौल' बुंदों जेरावखि थाया माने बिनानावा मिथि नार्जारिया अन्नानै मोनसे भिडिअ बानायनानै होबानो जाबाय जुलि जानाया सैथो मा ना नंखाय मा हाजारबाबो हक दिनै न'खरनि जुदि नों आन्दोआव थाखोमादोंब्लाबो एबा आन्दायनानै दंथ'योब्लाबो नों न'खरनि मानसिनो फोरमायनानै होनांगोन मा जादों गमाय बाथ्राया मा दिनै नोङो सासे फेमास मुंदांखा सासे एक्ट्रिस नङा होमबा नोङो फावखुंग्रि बर'नि दा दिनै नों बेफोरबायदि माखासे गाज्रि गमामा जुदि मा होनना बुङो माखासे समाजनि आन्दोआव थानानै जुदि नों हाबा जादोंब्ला माखासे बरनाम फैयो आरो बेयावनो बुङो जे फिल्मनि एक्ट्रिसफ्रा ओरैनो एक्टिंल' खालामो नाथाय मोगथां जिउआव बिसोरनि माखासे रिल आखुफ्रा मोजां नङा होननानै गोबां मानसिफोरजों मुं सावजागोन हो दिनै जायनि फलाव दिनै गोबां मानसिफ्रा बुङो जेन बे रिल जाथायफ्रा जेन जाया जेरै मोगथाङावबो जों जेरै सिनेमा सिटिफ्राव जों जेरै शुटिं खालामनाय समाव जेब्ला जों मोजां मालाबा आखु लायो मालाबा गुन्दानि आखु लायो बा गाज्रिनि आखु लायो बा बिलेननि जों रल लायो स' जिखियानो जाया मानो ओंखायनो आं होनना बुङो जे मोगथां जिउआवबो जोंनि साननाय हनाय जोंनि एक्टिभिटिस बा जोंनि मावथाइफ्रा जेब्लायबो सैथो जानांगौ आरो ना अब्लानो समाजाव बयजोंबो अनसायजायो बयजोंबो मुं मोनो आरो नोंनि मुङाबो पपुलार जालांगोन नोंखौ बयबो मिथिगोन ओंखायनो आङो बुंगोन बिनानाव मिथि नार्जारिखौ अन्नानै गेजेराव मोनसे भिडिअ लानानै फैदो नों मा अबस्थायाव दङ माबोरै जामारदों बेखौ नों रायजो राजाफोरनो एबा नोंनि जेनाखि इउटुब चेनेल फेमिलि बिथांमोननो फोरमायनानै होदो अब्लानो गासैबो मानसिफ्रानो मिथिनो हागोन आरो आं नाथाय क्लियार नङा दै नोंदि हाबा जाखुमाहैदों ना सिनेमा शुटिंआवहायसो बियो हाबा जानाय ना रिल जाखुमाथारदों बेखौ आं मिथिया ओंखायनो आं दिनै बेखौ नोंथांमोननि गेजेराव फोरमायनानै होबाय अन्नानै लाबोदो आंनिफ्राय रिकुवेस्ट बिनानाव मिथि नार्जारि नोङो थाबैनो भिडिअ मोनसे लानानै फैनांगौ आरोखि आं बेखिनियाव खावलायबाय थेंक इउ